थारैनो दिनैनि साना जोबोद बाखनायथाव बारग' एनडिएफबिफोरा माखासे साननि सिगां समाजारि जेंनाफोरनि सायाव अर्थात बर' रायजो राजाफोरा अर्थात जोंनि ओनसोला माखासे जेंनाफोरजों भुगिनानै दङमोन आरो बे जेंनाफोरखौ जोङो माबोरैहाय माने फोसाबनो हागोन समाजनिफ्राय गैया खालामनो हागोन आरो माबोरैहाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर नस्थ' जानाय बा जोंनि माखासे समाजाव थाफानाय गाज्रि आखुथाय बेफोरखौ जों माबोरै गैया खालामनो हागोन बेखौ सिन्था खालामनानै जोंनि ओनसोलनि बा हारिनि गेजेराव गोबां माने मोजां सानग्राफोरा मोजां लुबैग्राफोरा सिन्था खालामनानै आगोर मोनाखैमोन आरो थिग बेबायदिनो बारग' एनडिएफबि इउनाइटेड फराम अफ एक्स.NDFB मुंख्लंफोरखौ बिथा खालामनानै जिहेथु मुंख्लंफोरा गावनि थै जिउखौ हारिनि थाखाय बावलांबाय बिथांमोना हारिया जाहाथे जों बुहुमनि बिखायाव देदगा दुदगायै मानसि बायदियै थांनानै थानो हायो जौगालांनो हायो बिनि थाखाय बिथांमोना जाहाथे जिउ बावबाय बेखौ दिनै बारग' एनडिएफबिफोरा नोजोर बोफाफिननानै समाजखौ जोङो बेबायदि एंगारबाय थायोब्ला जोंहा मुंख्लंफोरनि जिउ बावनाया ओरैनो थांगोन आरो जोङो हारि हिसाबै लोरबां जागौ बेखौ बुजि मोननानै जों सान हर जों खामानि मावदों बेबायदिनो जोङो समाज फोसाबनायनि थाखाय गिबि खेबनि थाखाय जों सस्राफारा ओनसोलाव जोङो 28टा गामिखौ लानानै जों सावरायबाय जेंना जेंसिनिफोराव सावरायनानै फार्स्ट दिना खालि जों जेब्ला सावरायदों हिदान्त मोनसे फैबाय बे जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय कमिटि मोनसे दानांगौ जोंनि गेजेराव थिग बेबायदिनो दिनैनि तारिखाव 28 आगष्ट 2023 आव जोङो सस्राफारायाव गिबि खेबनि थाखाय इउनाइटेड फराम अफ एक्स.NDFB आरो CCBAI मोनसे जों कमिटि दाबाय जायनि नामखौ जोङो ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटि होननानै जोङो होनाय जादों आरो बे कमिटिखौ दिनै जों दाफुंनो हानानै थारैनो जोङो गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय समफोराव जोङो एरिया वाइसआव जों अर्गानाइज खालामना दंखायो बेबायदि जों दाफुंलांगोन बाखनायथाव आरो गोजोनथाव दिनैनि साना दिनै सस्राफारा बे ओनसोलाव दिनै बे समावहाय एक्स.NDFBफोरजों लोगोसे जोंनि सस्राफारा एरियायाव थानाय ओनसोलाव थानाय गासै गं 28 बे गामिनिफ्राय बेयाव गासै 50निबो बांसिन मानसिफ्रा बेयाव जुथुमनानै जोंनि सस्राफारा एरियायाव जोंनि बर' रायजो राजाफोर जोंनि फरायसाफोर जोंनि बर' रायजो राजाफोरनि जिथु समयसाफोर बेखौ गुवारै सावरायनानै दिनै मोनसे आफाद दाफुंनाय जाबाय आरो जों आसा खालामदों बे आफादनि गेजेरजों जोंनि बर' समाजनि जौगानायनि थाखाय जों खामानि मावलांगोन आरो जोंनि बर' फरायसुला फरायसुलिफ्रा जि जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों गान्जा जौ जुवा बिदिनो डेनराइट ड्राग्स आरो समाजारि जेंना जेरैहाय बिनि हिन्जावजों बैनि हौवाजों लाना खारलायनाय गोबां जोंनि समाजाव जि समाज बेरेखा हाबाफोर नुजादों जों बेफोरखौ फोसाबनायाव जोङो गोख्रों हिसाबै जों दिनै बे एक्स.NDFB खौ लाफानानै जि दाजानाय जोंनि जिथु समाज जौगानाय आरो फोसाबनाय बे जिथु आफाद बे आफादा गोख्रोङै जों खामानि मावनो नाजागोन आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय दिनाव बे आफादनि गोख्रों मावनायनि गेजेरजों जोंनि समाजनि फरायसाफ्रा जौगागोन गाज्रि बिथिंनिफ्राय गिदिंफिननो हागोन जोंनि न'खरफ्रा जोंनि बर' समाजफ्रा माने सोलायनायाव फैगोन आरो जौगालांनायथिं माने जोंनि बे आफादनि गेजेरजों जोङो जेसेबां हायो जोंनि बर' समाजफोरखौ जोङो हेफाजाब होनो जोङो बेबायदि थांखि लानानै दिनैनि बे आफादखौ जोङो दाफुंनाय जाबाय गोजोन्थों।